हेल' लोगोफोर आंनि बे बड' स्मार्ट टेक्न'लजि चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। हेलौ गोमबोर फंबाय। नोंना चेनेलाथ' जेनेबा स्टेप टु दान जाखांनायनि उनाव आं दहाय खिन्थाहरदोंमोन ना रिभिउआव दंहैयो होननानै भिडिअखौ चेक खालामगोन। ओमफ्राय मा जायासै आं नायसनखाबाय। हा आं नायसनखाबाय जायासै। बेखायनोथ' आं खिन्थानि औ नोंना दा आन्दार रिभिउआव दंहैयोमोन नालाय। औ ओमफ्राय आन्दार रिभिउआव थांनाय माने नोंनि भिडिअखौ गासैबो मोनफ्रोमबो भिडिअखौ इउटुब टिमा बिजिर नायो। बेसिकेलि नोंनि भिउसआ बबे भिडिअआ बांसिन बेखौ बांसिन नायो। बे भिडिअआ नोंनि अरिजिनेल कन्टेन्ट नंगौना नङा, बे भिडिअआव मानो बिसिबां मानसिफ्रा मानो नायदों, मानो इसिबां अडियन्स फैदों, मानो इसिबां लाइक मोनदों, बिसिबां कमेन्ट्स मोनदों, मानि थाखाय बे भिडिअखौ बांसिन अडियन्सआ मोजां मोनदों, बिनि बेखौ बिजिर नायो। नायनानै ओमफ्राय बे भिडिअआ नोंनि अरिजिनेल ना बेलेगाव दंखायो। आरो इउटुब टिमा अलरेडि मिथिखायो जे बे भिडिअआ नोंनि अरिजिनेल भिडिअ नङा। मानो होनबा नोंना चेनेलाव दा नोंनि गासैबो भिडिअ जेसेबांखिनि दंना बियो रिउस कन्टेन्ट जानानै दङ। दा रिउस कन्टेन्ट माने थाखानाय भिडिअ इउटुबाव अलरेडि दंखायो बे भिडिअआ, बेखौ नों बोखांनानै डाउनलड खालामनानै बा माबा मोनसे माबा खालामनानै नोङो रि-आपल'ड होदों। बेखौ रिउस कन्टेन्ट माने वाइपिपि इउटुब पार्टनार प्रग्रामाव बेखौ एक्सेप्ट खालामनाय जाया माने। बिनिखायनो नोंनि स्टेप वान जेनेबा स्टेप टुआथ' दान जाखाबाय नालाय, गुगोल एडसेन्सआ दान जाखाबाय अलरेडि। बेयाव जेबो प्रब्लेम जाया, माब्लाबाबो बेयो प्रब्लेम जाला। नोंना प्रब्लेमा बेयावसो जे नोङो नोंनि जिथु 4000 आवार्स टाइम कमप्लिट जादोंमोन नालाय नोंना, बे 4000 आवार्स टाइम कमप्लिट जानाय भिडिअफोरखौ नायनानै दा इउटुबा मा मोनखो, मा प्रब्लेम मोनखो, नोंनि अरिजिनेल कन्टेन्ट नङा गुबुनाव थाखानाय भिडिअखौ नोङो आपल'ड खालामदों, बिनि थाखायनो इउटुब पार्टनार प्रग्रामनि थाखाय बे एक्सेप्ट जायासै माने। ओंखायनो दा नोङो मा खालामनांगोन, बेखौ बे मोनफ्रोमबो भिडिअखौ बबे भिडिअखौ नोङो गुबुननिफ्राय लानानै नों आपल'ड खालामदों बे गासैबो भिडिअफोरखौ नोङो डिलिट खालामजोबनांसिगोन। डिलिट खालामनाय लोगो लोगो होनना बुङोब्ला नोंनि गासैबो वाट्च टाइमा खम जाफिनसिगोन। ओमफ्राय नोङो 4000 आवार्स टाइम कमप्लिट खालामनांसिगोन। नोंनि अन कन्टेन्ट, अरिजिनेल कन्टेन्ट, जेबो कपिराइट गैयै, गुबुनाव गैखायै भिडिअफोरखौ नोङो नोंनि अरिजिनेल कन्टेन्ट बानायनानै नोङो 4000 घन्टा नोङो एचिभ खालामनांगोन। अब्लासो नोंना चेनेला मनेटाइज जागोन। माने मेन प्रब्लेमा जोंना स्टेप टुआसोमोन नालाय, बेथ' दान जाखाबाय, बे जेबो प्रब्लेम गैया। दा नोङो अरिजिनेल कन्टेन्ट, गावनि कन्टेन्ट बाहायनानै नोङो भिडिअखौ आपल'ड खालामबाय थानो नाजानांसिगोन। दा आङो गाबोन बिनि सोमोन्दै आङो गाबोननो नोंनि चेनेलखौ भिजिट खालामनानै नोंनाव बबे माया रिउस कन्टेन्ट फैदों बेखौ आं मिथिखागोन नालाय, बे भिडिअफोरखौ आं गासैखौबो चेक खालामनानै जुदि रिउस कन्टेन्ट नङा अब्ला नोङो माबा मोनसे एप्लाइ खालामजायो, माबा मोनसे। खिन्थु नोंना गासिबो बांसिनानो रिउस कन्टेन्ट गोजा गासिबो। बेनिखायनो आं दा मा बुंनो, आरो नोंबोथ' मिथिखायो बबेयो नंगौ नङा। खोनाबाय आदा? आं भिडिअखौ दानखाजोब्बाय। गासिखौबो दानजोब्बाय? औ, बे जानाखि मालायनि माबा लाना बेखौ दानजोबखाबाय आं दहाय नुनाय लोगो लोगो। आदसा, होमबा नों दानोबा आंनि दा अन कन्टेन्टल'सो आरो नों जायखिया चेक खालामनानै नायबावनो हागोन। औ, आं चेक खालामगोन गाबोन। चेक खालामनानै आङो आंनि नायगिरि आरो साबसक्राइबारफोर आरो गासिबो मिथिनो गोनां दं नालाय, बेफोरबो एसे बुजिथों जाहाथे गुबुननि कन्टेन्ट लाया। बेयाव आं नोंनि कलखौ रेकर्ड खालामनाय जादों। माबा मोनसे प्रब्लेम जागोन नामा? जायाथ' जेबोथ' जायाना, मानो होनबा आङो गुबुननोबो आरो फोरमायनो हानाय, जाहाथे गुबुनाबो बेबायदि एफा खस्थ' खालामनानै जाहाथे बिदि दाजाथों होननानै आङो गाबोन बेखौ आङो आपल'ड खालामनाय जागोन। आरो नोंनि चेनेलखौबो आरो आं रिचेक खालामबावगोन। ओमफ्राय आं नोंनि कमिउनिटि पस्ट जिथु प्रब्लेम जादोंमोन ना, बेखौ आं दान खालामना होबाय। नों दा शेयार खालामहरनो हायो आरोखि नों गोसोबायदि। बेयो क्लियार जाबाय। आदसा, होमबा एसे बुंनानै होदो जाहाथे। औ, आं हानायमानिखौ आं सापर्ट खालामगोन। मानो होनबा आङो नोंनो जुदि नों आंखौ फोथायनानै जुदि माबा एक्सेप्ट खालामो, माबा पारमिसनखौ होयोब्ला आं सापर्ट होनो थागोन दे। नों सिन्था खालामनाङा। नोङो जास्ट माने गावनि माबाखौ खालामनो नाजा आरो ना, अन कन्टेन्ट, गावनि अन स्ट'रि बायदिसिना, गावनि माबाफोरखौ ब्लगफोरखौ, बेफोरबायदि सिटुवेसन मा दं, बहा थांदों, मा बेफोरबायदि आरो नङाबा माबा मोनसे आं पार्सनेलि नोंजों मोनसे उनाव रायज्लायहरगोन गाबोन दै। गाबोन पार्सनेल मोनसे आं रायज्लायहरगोन, बोरैहाय मा खालामनांगौ। जिखुनु आङो बेखौनो खिन्थादों आरो नोंनो दहायो रिउस कन्टेन्ट आङो सिगाङावनो मिथिखादोंमोन।
नोंना बियो चेनेला एसे गड़बड़ जानो हागौ होननानै आं एसे डाउट थाखादोंमोन माने मानो होनब्ला आङो अलरेडि नोंनि भिडिअसफोरखौ बे सङ्सफोरखौ एलबाम्सफोरखौ माने बेयाव माने इमान माने बिराद गोबाव समनिफ्रायनो मानसिफोरा बेफोरबायदिनो हगारदों दिनैसिम बिसिनि चेनेला मनिटाइज जायाखै नालाय ओंखायनो माने कपिराइट फैयाखै बा क्लेम फैयाखै होननानै बिदि नङा जे बेखौ माने एकदम जेबो प्रब्लेम जाया होननानै प्रब्लेमा मनिटाइजआवसो जायो आंहा मिथियोखाय जायखिजाया कपिराइट क्लेम फैनायाल' बिदि जाहैदां सानदोंमोन ओहो नङा बिदि नङा आङो सिगां आंनि भिडिअफोरावनो आं गासैखौबो आङो एक्सप्लेन खालामनानै खिन्थाजोबदों बेफोरबायदि खालामनाङा होननानै आरो एबारनिफ्राय आरो बांसिनानो माबा इउटुबफ्रा गोदान इउटुबारफ्रा एबारनिफ्राय मिन्थिसिगोन नङा होमबा नोंनाबो बिदि प्रब्लेम जाबाय बेखौ आङो माने इउटुबाव माने शेयार खालामनो सानदों आरोखि दै जिखुनु आं गाबोन नोंनि चेनेलखौ आरो मोजाङै भिजिट खालामबावगोन मा खालामनांगौ बोरैहाय माबा अप्टिमाइज खालामनांगौ बेफोरखौ आं खालामना होजोबगोन दे नों सिन्था खालामनाङा दै जिखुनु नोङो दा 1000आथ' कमप्लिट जाखाबाय नालाय दा 4000 आवार्सल'सो नांसिगौ बे 4000 आवार्सखौ कमप्लिट खालामनो थाखाय नोङो हानायमानिखौ नोङो गेजेर गेजेर नों सर्टस भिडिअबो हगार गेजेर गेजेर नोंनि अडियन्सखौ माने पाब्लिकखौ मोजां मोनहोनो थाखाय बेफोरबायदि माने मोनसे इनफरमेटिभ भिडिअसफोरखौ हगारलाबाय आरो ना गुबुननि फांसनाव मोसानाय खननाय दामनाय देनाय बेफोरखौ नोङो माथा मारि नांला आरो ना नों एसे टेकनिक बाहायदो इउटुबाव सार्च खालामनानै सोलों इउटुबनिफ्राय सोलों इउटुबाव सोर माबायदि माबादों बिनिफ्राय सोलोंनानै नोङो बेखौनो नोङो स्क्रिप्टखौ नोङो माबानानै नोंनि रावजों नोङो खिन्थानो हागोन आरो जिखुनु दै आं गाबोन नोंनि चेनेलखौ खनसे भिजिट खालामबावगोन ओमफ्राय आं गाबोन नोंजों रायज्लायगोन दै औ